खुलुमबाय बयखौबो बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ रायजोफोर गिबियावनो नोंथांमोना एमपि दिलीप सैखिया बिथांनि सुंद' बिबुंथि लाखिनाय भिडिअ क्लिप्सखौ नुखाबायब्लाबो फिन आरोबाव खनसे नायनानै लाबावलाय ट्राइबेल बेलेन्स ब्लक এটা বিষয় আৰু 6 শিডিউল এটা বিষয় দুটা একেলগে চলিব নোৱাৰে হয় 6 শিডিউল হ'ব নহয় ट्राइबेल बेल्ट एंड ब्लैक हम एमपि दिलीप सैखिया बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव जि बाथ्राफोरखौ बुंदों बे जों बर'फोरनि थाखाय जोबोर साननो गोनां आरो दुखुनांथाव जादों होननानै आङो सानो रायजोफोर नाथाय बिनि दायनिगिरिया जोंनि बर' दैदेनगिरिफोरनियावनो दङ मानो होननानै बुङोब्ला एमपि दिलीप सैखिया सासे नन ट्राइबेल बिथाङा एन्टि बर' बिथांखौ एन्टि बर' नन ट्राइबेल होननानै मोनथिखासेयावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगेर दिपेन बर' बिथाङा बर' रायजो राजाफोरनिफ्राय भट बिनानै दिलीप सैखियाखौ देरहाहोनायानो बेसेबा गिदिर गोरोन्थि मावनाय जाखादों दा साननो गोनां बाथ्रा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगेर दिपेन बर' बिथाङा बर' रायजो राजाफोरनिफ्राय बेसेन गोसा भटखौ बिनानै दिलीप सैखियाखौ एमपि महरै देरहाहोनायनि उनावहाय दिनै बर'फोरानो दिनै दिलीप सैखियाजोंहाय बेबायदि बाथ्रा बुंजानाया बे थारैनो जोबोर साननो गोनां जानानै फैदों 6 शिड्यूल आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव आखाय होनाय माने बर'फोरनि बिखायाव आखाय होनाय दिनै बर' हारियानो एमपि दिलीप सैखिया बिथांजोंहाय उल्था बुंजाफिनबाय दा बेफोरबायदि बुंनायखौ मानगेर दिपेन बर' बिथाङा दिलीप सैखियानि हेंथायै मानो बाथ्रा फंसेबो दिनैसिम बुंनो हायाखै मानो काउन्टार होफिननो हायाखै जाहोना मा रायजोफोर बे भिडिअनि गेजेरजों आङो बेखौसो खावलायबावनो सानदों जोंनि बर'फोरा बिजेपि दोलोआव जेसेबां दङ गासैबो बिजेपि दोलोखौ नागारनानै जोंनि बर'निनो थाखानाय मोनथाम राजखान्थि हान्जा जायखौ जोङो मोनथियो एफएबि इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोनथाम राजखान्थि हान्जानि गेजेराव नोंथांमोना बबे मोनसे दोलोखौ मोजां मोनो बेजोंनो थानानै बिटिसिनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांनांगौ रायजोफोर दाना फैदो जोबथारनायाव टिएमसिनि प्रेसिडेन्ट दिपेन मुसाहारि बिथाङा एमपि दिलीप सैखियानि हेंथायै खौरांगिरिनि सिगाङाव गोख्रों रावजों फिनजाथाय होनायखौ नायनानै लाबावदो जों बिजेपिनि आफादगिरि दिलीप सैखिया बुंनाय बाथ्राखौ आंबो खोनानो मोनदों बाथ्राया खोब साननो गोनां जानानै फैदो भारतनि संबिजितनि आगाननै सिगाङाव थांना दिलीप सैखिया बाथ्रा बुंदो भारतनि संबिजितनि सायाव दिलीप सैखिया नामा हु इज दिलीप सैखिया बे ट्राइबेल बेल्ट एंड ब्लक बा हयतो 6 शिड्यूल एरिया बा बिटिसिया जोंनि बर' हारिया बेसेबांबा संग्राम खालामनानै लाबोनाय बेसेबांबा थैजों गेलेनानै लाबोनाय बेसेबांबा बर' हारिया मुंख्लं जानानै आइजोफोरा जिनाहारि जानानै लाबोनाय जोंनि नैबे बिटिसियाव बा ट्राइबेल एंड बेल्ट ब्लकनि बाथ्राखौ दिलीप सैखिया मा मिथिगो दिलीप सैखियानाव ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकनि बिगै मा नलेज दं दिलीप सैखियाव 6 शिड्यूलनि बागै मा नलेज दं दिलीप सैखिया बर' हारिनि जारिमिननि बाथ्राखौ मा मिथिगो दिलीप सैखिया मोनबायदिया जोंनि बर' हारिखौ बा हयतो बिटिसि एरियायाव मोजां नोजोरजों नायग्रा सासे सुबुं नङा होनना जों मिथिगो मानोना थांनाय एमपि इलेक्शनाव बेसेबांबा भट होनानै दिलीप सैखियानो देरहासार जादोंमोन बिथांनि खामानिया मामोन बिथांनि डिउटिया मामोन बिथांनि डिउटिया जोंनि এই बिटिसि ओनसोलाव बर'फोरा जत समस्या दङ बे बाथ्राखौ पार्लियामेन्टआव लांनानै फैनानै समाधान खालामनायासो बिथांनि खामानिमोन नाथाय बिथाङा जोंनाव मा खामानि मावदो बिथाङा जोंनाव थाखानाय जितु पावार थाखानाय मोनखानाय जितु जुद्ध खालामना लाबोनाय जितु फांसन बेखौ बिथाङा फोजोबनो नागिरदों बे बिथाङाथ' मोनसे नेगेटिभ मेन्टेलिटिनि बाथ्रा लानानै जों बुंनायखौ नुदों आरो बे समावनो बिजेपिया जोंनि बिटिसिआव हाबनानै बिथाङा बिजेपि दोलोआ बिजेपिआव हाबनानै बिटिसिखौ दखल खालामनो नागिरदों आरो दुखुनांथाव बाथ्रा थिग बे समावनो जोंनि बर'नि रिजनेल पलिटिकेलनि गेजेराव जोंहा दावहा जोंनि गेजेराव दावहा नांनायावनो बिजेपिया मालाबा हाबलांसिगोन ओरैबायसा बाथ्राखौ नुदों दिनै 2025 मायथाइनि बिटिसि इलेक्शनाव जुदि बिजेपिया जुदि बिटिसि दखल खालामोबा बा खुंथायाव जुदि फैयोबा आं मोनसे भबिष्यतबाणी खालामदो 2030
2030 जोंनि बर'फोरा बिटिसिआव माइनरिटि जागोन एबा जोंनो तारमाने नैबे बिटिसिआव जोंनि हारिया मोनसे दंमोन बेबायसा मोनसे परिबेस जागोन जेराव त्रिपुरायाव जेरै त्रिपुरानि ट्राइबेल मानसिफोरा त्रिपुराया जोंनिमोन होननानै बुङो थिग बेबायदिनो 2030 सनालागि बिटिसिआ जोंनिमोन होननाय जोंनि हारिया बुंनो लागा बाध्य जागोन अब्ला बे समाव बर' हारिया खैफोदाव दं नामा बर' हारिया खैफोदाव दङ बर' हारिया खैफोदाव दं अत्यन्त खैफोदाव दं बे समावनो जोङो ज' जानानै बिजेपिखौ होखारनाय पलिसिसो लानांगौ ज' जानानै बिजेपिखौ बोरै प्रटेक्सन होगोन बे पलिसिखौसो लानांगौ किन्तु जोंनि जितु पलिटिकेल पार्टी रिजनेल पलिटिकेल पार्टी जोंनि गेजेरावनो दाङाबाजि जानायखौसो जों नुनो मोनदों अब्ला बे समाव बिजेपि थानाय माखासे बर' दैदेनगिरिफोरनि नोंथाङा मा बुंगोन बर' बिजेपिफोरखौ मा बुंनो बिथांमोना येस सारनि बादैथ' एख' बुंनो हाया येस सारनि बादै बिथांमोना एख' बुंनो हायि मोनसे परिबेस जानानै दङ दिनै बिजेपिया जुदि बुङो पर्बत जरायाव बर'खौ उच्चेद खालामगोन बर' बिजेपिफोरा बुङो येस सार दिनै शनितपुराव जुदि 40-50टा बर'खौ एफेक्सननि थाखाय जुदि नटिफिकेसन पठायो इसोर बुङो येस सार दिनै दिलीप सयकिया बुंदो ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आरो 6 शिड्युलनि बाथ्राखौ बुंदो इयावबो बुंदो बिथाङा येस सार आरो गाबोन जुदि बुङोबा बिजेपिया बर' हारिखौ धंख खालामगोन बर' बिजेपिफोरा येस सार बुंनायाव बेसे गोबाव टाइम नांगोन तो बाथ्राया जाहैदों मा जाहाथे त्रिपुरा बायदि जोंनि बर' माहारिया जाया जों खोब साननो गोनां मोनसे परिबेस जानानै फैदो जों रिजनेल पलिटिकेल पार्टिया लोगो नांबासो बिजेपिखौ प्रटेक्सन खालामगोन अन्यथा जों बिथांमोनखौ प्रटेक्सन खालामनो हाया दा बर' बिजेपिफोरखौबो माबा मोनसे कारनाव बिथांमोना बिजेपि पलिटिकेल पार्टिजों दङयोमोन आं बे समाव बिथांमोनखौबो माने सावरायनो लुगैयाखै जों फैनांगौ गासिबो बुजिनांगौ बिजेपिनि बाथ्राफोराव सानफा एफा माबायसा मोनसे परिबेस बर'फोरा मोनबाय दं बिटिसि बाखिया मोनबाय दं गासैबो बुजिदो आरो बुजिनानै जुदि बेबायसा मोनसे पलिटिकेल पार्टियाव थाहैबाय थायोबा होनबाथ' जोंहा बुंनांगौ लागा एख'आनो गैया बे समाव बर'फोरनि खौसेथिनि सोमोन्दै नोंथाङा बुंगोन खौसेथिखौ जानांगौ होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों बहुत माने आफादफोराबो बुंबाय दं जोंबो बुंदो खारन खौसेथिया जाहैबाय मोनसे हारिनि देरहानायनि मोनसे देरसिन मोनसे अस्त्र जोङो खौसेथि जुदि गैयाबा जोंनि माहारिया सानफा एफा जोबस्रांनायनि मोनसे लामायाव थांगोन दिनै दिलीप सयकिया ट्राइबेल बेल एन्ड ब्लक बा 6 शिड्युलखौ दांनाय माने जोंनि बर' हारिनि बिखायाव दांनाय 6 शिड्युल आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव दांनाय माने जोंनि जायगाफोराव गुबुन गुबुन हारिखौ होनानै मोनसे जोंनि जितु प्रटेक्सन संबिजिदा जितु होनाय आन्दोलन खालामना जितु मोननाय बे मोनफा मोनफा जोंनियाव गैया जानो थांबाय दं बेनि थाखायनो खौसेथिया अत्यन्त दरकार सियारनिसाय बर' हारिया देरसिन हारिनिसाय सियारा देरसिन नङा बे बाथ्राखौ सबबो मिथियो किन्तु सियारनि लुफाव जोंनि बर' रिजनेल पलिटिकेल पार्टिया खौसेथि गैया दिनैनि डेटआव जिहेतु दिलीप सयकिया बिथाङा बुंनाय बायदि बाथ्राया मावमार जायोब्ला बर'नि गेजेराव माबायदि थासारि सफैगोन बर'नि गेजेराव पास्ट टेन्स जि दंमोन जों आगोल जि स्कुलाव फरायदोंमोन पास्ट टेन्स बे बिटिसिआ जोंनिमोन बर' हारि होननाय मोनसे दंमोन जों मोनसे आन्दोलन खालामदोंमोन बेसा मोनसे परिबेगा फैगोन आरो जुदि फैयोबा खारन जों माइनरिटि जागोन इसोर गासैखौबो पावाराव फैनाय लोगो लोगोनो सब बोखारजोबना होगोन जों जितु मोननांगौ जोंनाव जितु पावार थानांगौ बेफोरबायदिया गैया जालांजोबगोन अब्ला बिटिसिआव बर'फोरा फांसनलेस जागोन 100% फांसनलेस जागोन भाई 100% फांसनलेस जागोन এই কারণে फांसनलेस जागोन गासैबो पावारखौनो बिसोरनि आखायाव थाजोबगोन गतिके बिसोरखौ अत्यन्त टाइम गैया जोङो प्रटेक्सन होनायनि दानो टाइम गतिके ज' जानांगौ